नोंलाय सोर खारखुमा लांनो दो नों सोर खारखुमा लांनो दो बेफोरबायदिसो जानांगो नंगौ बेखिनि नाखौ नोङो न'टानिफ्राय एटेलागि थानानै इखिनिल' मोनबोयोबा बिसोरो माबा मैगं ओरै खाबायना इयाव लेट जाबाय ओमफ्राय नेनाङा मानसिखौ ओमफ्राय दे नोंनि आखाइलद्रादो बहा हेद दुगै खाट एसेलद्रानो नोंनि सोमानांगोन दानो मा इदिसै मा रखम खालामदों गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय बेनिफ्राय मानो जायो फुङावनो बेरेफुंजानो थरायना रायजानायनि मोनसे खामानि मावनानै थादो आङो माने मबाइल नायनानै थादो बेनिफ्राय मैया मैगं फोनो होननानै गाव हाजावग्लिबाय दंमोन ओमफ्राय गावखौ जावग्लिना दे आं जावग्लिगोन होननानै आं गावखौ बन्द' खालामदो आरो जावग्लिनायखौ बेनिफ्राय दा मानसिया जावग्लिगासिनो आं गाबोन फुङाव जावगोन दे होनना बुंदोंमोन ना बेनो जावग्लिगासिनो बया रागा जाखादो बेनिफ्राय होखायो जावनाया मैया माने आं जावगोन होननानै गावखौ जावनो होआखैमोन ओमफ्राय खासेया नै इखैजा माबा थासिमलि गोसोम खामथाबनो रुगासिनो नै Torna good job Torna deh nang bande puera kali tangan dayan kacau ini tangan ini tang bande puera kemarin gini hot asal nyot lah hot lah kurang ada mau malu nih sih makan lagi hot jangan langsung lah bang sungguh kemiak tak dan song kamu jauh kena nih hot lah gaben alai malah nih dina jangan jauh nih share lah hot dari yuraisin kamani mau tang nggak entah hot lah hot jauh nih mana yang benar yang jauh kena nih ini kau jauh rupin nanti kau kurung konti bedung nih मैया लाय आं जावखायाखैमोन मैयालाय जावजुनो नागिरदों सं नोंसो जावनाङा देहा दुरबल जागोन ओमफ्राय बेफोरबायदिसो जानांगो फालतु नङा बेरेफुंजानो ओइखो ओरै प्लेन खालामब्रा इखो ओरैहाय प्लेन खालामब्रा इखो orang खालामसै फिनिशिं खालामसैब्रा नोंथ' फिनिशिं रोंखायाना दाबो हाथ्रा जावखायो बेफोरबायदि मावथे होबाथाय आरो बेफोरबायदिसो जानांगौ मानसिया खायसं दे नोंनि आखाइलद्रादो बहा Oreo slim bे माबाया माबाफोर होनदों हर लायखादां दखानसै आङो हा माया डायलगानो बारा गावा मावनायखाय दा बिराद आंसो मावदो आंसो माबादो होननानै बिराद नाम लासिगोन आरो दा गावा इमान सैतान मानसि इखो होनो अमा हालेवनायाव सैमा गालानाय नोंगोना नङा दे अमा आरो सैमानि सल'बाथाखौ खोनासंगोना सङाखैमोन नोंलाय मालाया मावनानै थांखांबाय अमाया एसे खस्थ' खालामनानै अमाया हालेवनानै थांखांबाय खस्थ' खालामनानै सैमाया फैना आगानखौ गालाना दोनफैबाय ओंखामखौ बिनानै इदि मबाइल नायना थानाङा जानबा जा ओमफ्राय एख' ओंख्रि गैया मा गैया इमा बाथोन माबा मानि सयाबिन मा सयाबिन बाथोनलै नै जानानै हो बेथो ओमफ्राय सोमना जानांगो जानाय ओंखाम गुसु ना गुदुं साला नुबायना लोगोफोर सयाबिन बाथोन ओमफ्राय सोमना जानांगो ओंख्रि
ओंख्रिफोरथ' संनो हायो इदिबो गिजानो हायो नालाय आलु बमब्रा है खयज' मोनखांलै नोंखौ बेथो माया नों गोथाव जाबा आं गोथाव जागोन नामा नुबाय नै जानांसिगोन आरो उपाय गैया जालाय बेरेफुंजानोथ' ओंख्रि मोना होननानै मिथिखागो मिथिनायालाय खिन्थु ओरैदि सयाबिन बाथोनदो आलु माबासो खद जादोंना जायाखै बेखौथ' पात्ता मोनला जिखुनु सोमनासो जानांगौ जाहैबाय दिनै बा गावहा बया जाखादोंनो नै साला बिराद दुखुलै जिबनाव ओंखायनो साख्रि लानांगौ मानो फैसाया मेन सोर थानाय फैसा थायोबा सोर थानाय गोथाव जाबाय थानो हागोन ओमफ्राय दा जानाया जाहैबाय नामा संबासो मोनजागोन सङाबा बहा मोनजानो हाजिरा मावनानैलाय नोंलाय बेखौ जाया माखौथो जागोन ओमफ्राय संनाबासो मोनजागोन संनो बानानै जुदि बाथोनखौ देनाबाथाय बहा मोनजानो लाबना होफैबासो संनो हागोन मा नांगौ मा गैया खोन्थाबासो लाबना फैनो हागोन खहाबनायखौदि बानायना होनो हादो बेखौनो जथेस्थ' सयाबिनखौदि बाथोन देनानै नोंखौ आं मिलौहाब होदो बेखौ नोङो जथेस्थ' भाबि मिलौहाबदों माय बाथोना बा दिनै जानानै एसेनबा मिलौहाबदोंबा ओंखामफोराबो माथो गुसु जाग्रासा गुदुङावनो ओमफ्राय बिदि होनबाय थानाहाय मानजुर नुबाय मा जुरिलाय होननायानो जाखायाना ओंखामा गुसु होनबा माबोरै जानो मा ओंखामखौ सङाखै नामा आङो मैयानिखौ होदो नामा है माथो दे दै गुगा दं सालायदों होननानै फिदिंबाय दाना माथो दे गुदुंना मोजां सोरबा खिहरगोन गथ' जानोसै नै लोगोफोर सयाबिन बाथोनदोंबाबो उपाय गैया जिगान जादों जानायालाय मोनजाफेराखैमोन आंबो सयाबिनखौ फ्राय एवनानै बाथोन देग्लिजोबदो नै आलौदो सामब्रामजों रोङानो दिखुं मानसियालाय रोङा नङा दङ टेलेन्टआ दंनायालाय खिन्थु एसेबांबो नंद्राया बै सयाबिनदो आलौ सामब्राम गुफुर सामब्राम गोजा होनानै एसे आराम देनानै होदो बुरखायाव थांदे बाबा दे आया मालाया इदिनो जायोब्रा बेखायनोथ' नोंनि आखायाव थाइसे फैसा थालाङा मिथिबायना हाबलांदे बाबा दे होननानै सोहरनायसो मालाय नोंनि आखायाव मानो फैसा थाया मिथिबाय इनो कारना नोङो दा खुवाबाखै होनना बेदर लायनो थांलायबायमोन ना इदियावनो फैसा थाया जाना होननानै नोङो जायफोरनि न'खराव फैसा थायो इसोरनि न'खरनि परिबेकखौ मिथिगौ नोङो गामियावबो एसे ओंखारनो होनाङो ओंखायनो आं सोर मा जायो सोर मा जाया मिथिजोबो मिथिबाय सोर मा जायो सोर मा जाया मिथिजोबो आङो सोरहाबा जायो दाउदै एवनानै सोमनानै जायो सोरहाबा जायो आलु ओंख्रि गोजा सोरहाबा जायो थास' बुथुमनानै एयाव दं थास' बुथुमनानै थास' गोजा खोरदै होनानै संनानै जायो इदिल' ओंख्रि खोनायो आं मिथिबाय आं गामियाव खनसे खननै थाङोना बेलासियाव नों गैयाबाथाय ओमफ्राय आं मिथिबोयो आरो बेनि थाखायनो मानसिफोरनि आखायाव फैसा थायो खोमा इदि होननानै भाबियो आरो ओमफ्राय जोंफोर आरो माने ओंख्रि गैयाबानो जानो हाया ओंख्रि गैयाबानो जानो हाया नै फुंनि बोथिसेयाव नोङो ओंख्रि गैयियावनो एसे अला खावला बाथ्रा बुंबाय थायो मिथिगोना बेनो कारना इखौ नोङो सिखायनांगोन इदोबो नोङो जानो सिखायनांगौ इदि स्लिम स्लिम जानो सिखायनांगोन दा माने खहाबना मन'जोबबायना दा हिजा माना ना गिदिर बायदि बाथोन जायो सं ना गिदिरनि बाथोन बायदि मोनजायो आलु हामदो खिन्थु फैसा लाखिनोबाथाय सिखायनांगोन मिथिबाय हाग्रा मैगंखौबाबो बुथुमना जानो आंथ' लाबखायोआनो नों जानो सिखायनांगोन इदोदि नोङो ना बुथुमफाबाय थानो लाब गैया आंखौ मानो ना गुरनो थांनो होआ ना बोथिसे लाबनायावबोदि नोंनि थाइसे नोंनि 40 थाखा नोंनि 100 फैसाया बासायलाङो इखौ नों मा मिथिया जेखाइखौ नोङो इयाव लोगोफोर मिथिगोन आंनि जेखाइखौ मा खालामना दोनदो बुफायनाया बुफायाखै दै
दाउ गनो खाथाबना दोनहैदों ओमफ्राय दाउआथ' खिला जोब्बाय ओमफ्राय आं माबोरै लाबबावनो ओमफ्राय एसे दाउआ गानानै एसे माबा दुरबल जाबाय गोदान बायना होफैनाबा थैखाबायसो नोङो ओइ बुवा नुबाय इमान बायदि लेथ्रा मानसि इयो इमान बायदि लेथ्रा मानसि माने ना गुरनाय पार्टि थास' जाग्रा पार्टि दङ ओइ नोंखौ फाय दिनै बिगुर बिसिनायाबा फाल्तु मानसि बेफोरखौ खबर लानो सोंख्लन थांलायबानो सोर बहा थांदो सोर बोजा मा खालामैयानो दोननानै सोंख्लन थांलायबानो इमान बायदि मानसि साला थांमारथारदारलै इखो रलै 2000 years later. लोगोफोर खारखुमालांनानै दासो फैदो इमान बायदि नोंखौलाय सोर खारखुमालांनो दो नों सोर खारखुमालांनो दो फुंनि 9टायाव थांनानै दा खैथा जाखो नै 1टा बाजियाव फैदो लोगोफोर इमान बायदि मानसि बिसोरो माने थास' खादो माबा खादो आं थास' जाबाय ओमफ्राय मालाय थास' खादो माबा खादो बेफोरखौलाय आंलाय नोंलाय मानो खोन्थाफैदो बेखिनि नाखौ नोङो 9टानिफ्राय 1टालागि थानानै इखिनिल' मोनबोयोबा बिसोरो माबा मैगं ओरै खाबायना इयाव लेट जाबाय ओमफ्राय नेनाङा मानसिखौ ओमफ्राय बा बिखौनो माला फैगोन होननानै नेगासिनो आङो इमान बायदि थांथ्रा दिनैबा खारखुमालांलायबायानो खर' बुनादै जेला मेला ओमफ्य थांबाय माथो जाखो खनसे थांनाय खर' बुनाबो माथो बुग्लिजोबगोन दानो खुदायसो दोनथारदां इखो सिंग्रा थनै लाबोना दोननायखौ खुदायसो दोनथारदां इनो साजुना दोनबाबो दाय गैया दालाय बोथिसे जायाखै बोथिसे जागोन इखौ मायाबा गोरलै नाखो साला खुस्लि बोर जाना फैदो इनो मालाय जिबु दन्दाया हामना दैसो माथो अरना बरजागोन आरो मा जिबु दन्दाल' बिदि गमदो अरना हरजागोन आरो अजगरफोरदोबो सोलायो ओमफ्राय रुल' कफिनियाव है दुगै खाट एसेलट्रानो नोंनि एकसो मानांगोन दानो मा इदिसै मानो हमखामदों नोंखौलाय सोरथो थांनो दियाव नोंखौ इनि बिखुंफोरखौ नायनाय इनि है आं बायदि एसेलट्रा थाग्रा एसेलट्रा थाग्रा मानसिफोरजों आं बायदि थांमोनदो इयो माइ हानो थांदो ओमफ्राय नोंसो लाना थांदो आं इयानि गोसो हायार आखाइफोरखौबो नायनायनि साला आं जिबनाव माबायदि मा 9टा बाजानिफ्राय दासो 1टा जालांबाय 1टा बाजियाखै 11टा बाजिदों मोखौ एसे नायनो नामा टाइम नायनो टाइम जानाय बायदि मोनाखै मा मानसि खासेया इन्टारेस्टनो रायलाय होनदाय जनासो थाबावदो जों 1टा जालांबाय नै जनासो थादोलै ओंखाम संखानाय माने ओमफ्राय इयाव डाइलग मारना थाहैदो होमबा न' मानसि गैया इदि बुज्रा खालायबाय थानो हालै थां माबा दख'ना लाय आं दुगैया नों बायदिखौ बेथो इनो नायनानै बोरै खुस्लिस्लिनो नि ए गैला दे जिबनाव आं बिराद पस्तायबाय खसालै जिबनाव बिराद डाइलग मारना नोङो जिबनाव बिराद पस्तायनाय बायदि मोनबाय आं खसालैबा बेनो नायनाय है आं बोरैबा मोनथारलै बेथो साला इखिनि नाखौ 9टानिफ्राय नै इखिनि नाखौ जुदि 9टानिफ्राय माबायालागै माबानांगौबा इबायलै साला इमान बायदि मा खस्थ' मोनमारदो लोगोफोर जिबनाव बिराद गाहामैनो पस्तायबाय बिराद गाहामैनो पस्तायबाय आं बेथो थांदो मानि फैसा मानसिखौ लोगो मोनाखै नों बायदिखौ बेथो आं खर' गुदुं जालाङोलै एसे इदि जाना थायोनाथ' मानसिया बेथो थांला होननानै नुबायना थांथ्राखै बेनिफ्राय दिनै आं सकआव थांनाय टाइमावबा खारखुमा लांगारगारदोलैयो ओमफ्राय
बेसे गोबाव थाहैनांगोन नामा मानसिया जिरायाव मोनगोन होनना थालांदोंमोन ओमफ्राय मालाय सोरबा सानना लांदो 9टा बाजारनिफ्राय एटा 1 2 3 4 ओइयावनो गुरनाय खिनि नाखौ मोनखाबायमोन ओमफ्राय बै बिजौथाराव थालिर बारिनि ओइ सानजा जिन कटेटे दैमा दं ओरै जखा सुलायनानै आंनो खोन्थाफिनना लाब गैया नोङो ओमफ्राय इयाव मोनगोन होननायखाय ओमफ्राय इनो नायनाय होननानै आब'आ लिंलांबाय आखाइ आसुगुर आथिं आसुगुर आं लिंना लांदो ओमफ्राय मोनगोन खोमाना थांबाय आरोहाय ओमफ्राय गैया ओमफ्राय बान्दो बिमायालाय दहाय मोनफैदों इयो हारसिंसो फैदो ओमफ्य नोंहा फैफानाय आइदो फैफाय इदो मोजां दखन मालाया दहायनो खासे मोनफैलांदो हारसिं फैदो इयो बांलिसो जोंबो गैखाया इयो मायाव दंमोन मोजां नांनाय रखम जाफिनदो माथो मायावसो दंमोन फाथ'बो होनाखै ओमफ्य दा दाय नांबा गैलालै ओरै होननानै ओमफ्य होनबाय थाखादो बाय मा जमा थांगोन जमा फैगोन आरोलै मोनबाबो मोनाबाबो आं बिदि गारना फैयाहाय अ मा गोजान जायगायाव हाग्राबारियाव बिराद बोरैबाल मानसियासो बेथो निजिया 1टा बाजियाव फैनानै ओमफ्राय मालायखौबो ओंखाम फोरानदो ओमफ्राय आरोबाव निजियाबोथ' जाखायाखैनो ओमफ्राय ओंख्रिखौबो मा संदो नै हमाबा फान्थावसो एवबोबाय थास' गोजादो गारामा मानब्रजोबनो नागिरदों नामा बेथो माने हौवाखासेदि दं न'आव होननानै थाबथ' फैनो रोंखायानो बै संखाना गालांदो ओइलाय लेस्रि भाजायानो दं ओमफ्राय इ ओंख्रिखौ खोब संखाना गालांनाय बायदि मोनदों ना ओमफ्राय थास' गोजाखो नाबो गैया माबो गैया आरो थास' गोजाखो नुबाय नुबाय होमबा मा होनबावगोन ना ओंखाम मोनजादो ना मोनजादो ना सोरखौ माथो मोननाय बायदि होनदों नोङो सोरखौ माथो मोननाय बायदि होनदों मोननाय नङा बे एम्फौ सुनाय फान्थावखौ जागोन नामा जाला गिदासा जानोबा जानो हायो थांनोबा थांनो हायो जेखोन मेखोन जागोन खोन्थायानो गैया नामा सोरबा जानोबा जायाबा था इदिना नोङो जिबनाव र' मोनगोन र' नों बायदिया फोथारनिफ्राय थाब फैनायबाथाय अमा बेदर एवना जानो हागौमोन ना लायगौमोन ना आङो साला फान्थाव एवब्रबबाय फुङाव संना गालांखादो लायनो टेनसन गैखाया लायनो ओंख्रिया माथो बेखायनोथ' थाब फैयाखै लायनो बा मा मानसिलै खमसे खमथ' थाब फैनो हायो लोगोफोर फैयाबा हारसिं दिनथ' फोथार बारिनिफ्राय फैनो हाया खारबोनांगोन ना मोजाङै बोबथानो नागिरगासिनो दा गोथाव संना जानो हागौमोन फान्थाव एवनाय माबोरै मालाय बिदिनो सोमना जाबाय बाब दाइलगखौ मालायनिखौल' नुदोंथार र' मालायखौल' दा जालायदो बिदिनो बुरखाय नामा मा जानाय लोंनायदो सेस्था जाबाय थायो नोंलाय जानोबा जायाबा थां बाहायनो बोरै जादो माने थास'आ गावनि ओंख्रि नालाय ओमफ्राय दा मालाया मा मोनजादो मा मोनजायाखै बेखौबो नायथारला नामा ओरैबायदि दे जानोसै आरो होमबालाय